हाय दैया मार डाला Này mày thắt đừng ăn lấy hả ai à đúng vậy nó lấy cái gì ăn đi lại nó không được đâu asal kita jadi bodoh sama-sama zaman ke बैगन इसर केस खालामो खालाम माबा माबि जायो जाबाय था आरो बिदि अबे मजा आएगा ना भिड़ो फटोबाय थायो गावखौनो माने बारा खालामना लानो लुबैयो सिफा मोखां लोदै मोखां महर गैजा रोङैफ्रा नोंलाय बिराद मोजां बर' खावनै गावनाय बायदि नुखायो मा मिनिनायनि रिक्स माबा हरलाबाय थायो इम'जि हरलाबाय आच्छा बे मिनिनायनि इम'जि हरनाया माबा जाबाय नामा ना भिडिअ बेफोरबायदि बानायबा मिनि हरखागोन ना गासिबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथाङा भिडिअखौ मोजाङै लाइक खालामदो शेयार खालामदो चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना होदो अननानै